हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर आंनि चैनेलाव आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिहरबाय ओमफ्राय आङो नै दायो बिउटी पार्लारावहाय एसे खानायखौ कालार होनो होननानै फैदोंमोन आरोना एसे माने बारा डार्क नुनाय फुना आरो एसेल' फुननो फैदों ओमफ्राय दा आं बेखौनो नोंथांमोननो देखायलांनो सानदों आरो नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो आं बारा गोजा नुलायजासे होआ माने बाराद्राय फुनबाबो बोरैबा गाज्रि नुयोना डार्ट होबाय थाला आरो आं दायो कालारखौ फुनखांबाय माने बिदि लाबासो कालारा नाङो आरो ओमफ्राय बिदि दोनथ'यो आरो दसे ओमफ्राय दायो दसे लाहाबफिननोसै आरो दायो नै बयसफोरनिबो आरो बेयाव पार्लाराव बयसफोरबो खानाय सिनजाफैयो आरो स्ट्रेटबो खालामो गासिखौबो मावजोबो आरो नै बिसोरबो मामफे ओरै ओंखारबो अबाव थांखो ओंखारबोलाय आयौ दासो फैदों नोंसोरो ओंखारबो मा जादों गय मिथापान ओइ गयखौ आंबो जागोन हरदोंबा मालायनिफ्राय गैला जाबाय सानैबो जों गामिनि आरो मालाय पार्लारावनो मावो बे आराम रोंबाय खानाय स्ट्रेट खालामनो रोंबाय गासिबो रोंजोबबाय ओमफ्राय आंहा बिबोनांफोर जायो नालाय बिसोरखौ ओमफ्राय बिसोर गोनांखाय आं बे पार्लारावनो फैदों आरो दिनै सोरबा फुनजानोबा फैदों औ सोरबा गोसो दंबा फैबानो जाबाय उदालगुरिनि सिख्लाफोर सेंग्राफोर जि नै बोरैबा हामसो गारदोंहाय आङो एसे हामदों नोंसो मथे ओमफ्राय मबाइलाव एसे रानफिनफिन मोनो ने बेयावथ' नै मोखाङावल' फिसा ओमफ्राय लोगोफोर आं नोंसोरनो र' बाहेरनि लुकखौ देखायहरनि बाहेरनि भिउखौ माबायदि वाव जोंनि उदालगुरि नै जा समायनाखा बिउटिफुल नुखादों ने लामाखौ मोजां नुखादों ओमफ्राय नैबेनो पार्लारनि माबाया नामा टेक्सचारसो आं हेयारस्टाइल होननायसो खोनादों टेक्सचार काट स्टाइल इउनिसेक्स सेलुन ना फैदो लोगोफोर गोसो दंब्ला बेयाव बिराद मोजां मावो आरो दामफ्राबो एसे खम लायो आरो ने बाब नोंखौ उनथिंजाय जि मोजां नुनो नायलाय उनथिंजाय आरो खानाया बिदिसो सिनलायबावो आरो ने नोङो खोमसिहाय खानायखौ बिदिसो सिनदों आरो ने नोङो ओंखारबाय खानाया डिजाइनमोन आरो मोजां सिनदोंहाय समायसो दाना लाखायो बेबायदि नायनो लुबैथारबाय आंना कालारफोरा माबायदि जागोनथाय सुनो मोनथ'वाखै दायो एसे गोबाव जाबाय लानाया दा देखायनोसै नोंथांमोननो आङो खानायखौ सुखांबा आंनि हेयार लुकआ माबायदि जायो दा देखायनोसै नै आंनि फिसालाबो फैबाय दायो फिसा फैबाय दा आंखौ लांफैफिनबाय आरो फुजा नायनानै फैबाय मालाय सिलायबो बायबाय ओमफ्राय मुर्थि खुलुमाखै दुर्गा फुजानि सिलाय लाबाय नै जि गोलावखा खुलुमबोबानो जायो थांनायनि थांनाय ना नोंस्रालाय नाया फुजा नाया दे आयौ गाखोनानै बगलाय खुलियालाय खुलिया सासेना आथिं थाया गाव सानखौ आं लाखोनांगौलै केमेरा गावदोब्रा खानाया माला गोलाव जागोन बिमा
फाइनालि आंना दायो खानाय कालार होनाया जाबाय आङो बारा गोजा होआखै भिडिअआव बारा सिनाया दे खिन्थु रियेलाव एसे नुबाय खानाय कालारखौ ओमफ्राय भिडिअआव जेबो सिनायाखै बारा आं बारा डार्क नुजासे होआखै नालाय बिराद गोबां दावरावनि थाखायनो भइस डाबिं होनांबाय आङो जि दावराव से सा सा खोनाबाय थायो नालाय जों दायो ओंखारलांबाय थानोसै लोगोफोर मानो होनोबा आंना खानाय कालार होनायाबो जाबाय ओमफ्राय दायो जों थांसै नै नायदो आंनि हेयार लुकखौ बिदिनो आरो बारा होआसै आङो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे ओमफ्राय बिराद गोबां दावरावनि थाखायनो आङो डाबिंसो होनांबाय उफाय गैया ओंखायनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय लाभ इउ गाइस